एम्बु बंग्लानि मोदोमजो आरो रावबो ओरै जाया इयो साइसखाया फायसिगानो लेथ्रा मानसिलै मा होनाखै जोंनाव आं बारा बाथ्रालै इजों दा बेदर दा फायदों गरखौ थिनोमोन बाथ्रा दं हेलौ लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअआ माबायदि नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन आसा खालामनाय थाबाय नायलांबाय थालायदो लोगोफोर माबायदि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओरैनो बखैबा बान्दर फैलायबायनो माइरंफोर खावना जानो मानै माथाम फैबाय थायो बखैफैदो नायनो र' खनसे ओइ लेन्दाय माने ओइनो बान्दरा खालामलायबाय थाबाय थांदो इनो ओइनो मा जानो फैदो इसोरो एकदम माने माइरं खावै खावै जालांनायानो खामानि इसोरनिया जेराम थाबाय थांदो ओइना जेरा सोरबांकि लामाखै खालामबाय जेराम मानसि गैया थाबाय थांथारो रायथाव बुरैयाव नायलायदो आरामनिफ्राय ओं है लामाखै थाबाय थांदो इनो जेरा सार लामायाव साहा फुदुं नोंसा लामा थाबाय थांदो रावनो गन्थंदो ब्राव ब्राव खिहरगोन साहा फुदुङो बान्दर नुफेराखै नामा फैबाय थानाय बुस्थुखौनो मा नायदो इलाय बान्दरा फैखाबाय थायो अ इखौनो नायबाय था नोङो ओइ बहा हाबसोना दोङो ओइ गुन्दैयाव खिना दोनबा नोंसोर होजाबायलै माबा सिबाय थादो दानि अमाबो लाबोबाय बयलारानो दंखायो माखासेखौ ए सिगोदो गोदोर इ बयलारखौ माबादो मैदुफुलदो बानाय इनिफ्राय नैखो इ गोदोर पिसखो लायदो कुकाराव होना बयल खाम डाइरेक्ट बयलारखौल' जानोसै दा सानजौफुआ इयो हराव जाथसै इखो बावगारलायलांबाय इखो मैदुफुलदो भाजा बानाय इखो लायदो बयल आरो इखो लाइ मैगंदो एव नुदोना इयो मियानो बयलार 1 केजि लाबोनो दोनखायो आरो लाबबावदो अमा मानसिनि जिबन जानानैसो दानि खामायनायखौ दानि लाबखाजोब्बाय मानसि दं माने थाखा दं जानांगौ ए गोदो गोदोरा मादो लायदो गोदो लायदो अ गथ'फोरखौ लायलायनो हरलायदियासो लायलायनो होख्लायनोसै संनो खाथिसो नों इखौ दा हराव जासिगोन इखौ ना दा हराव माखौ जालायगोन होनबा मा जाखायो हरनि मानसि बेलनां उदै देरनायखौ मिथिया नामा इयो उदैयालाय मा इयाव केमान लाख करर थाखा हाबना दं बे उदैयाव ओमफ्राय ओंखारफिनगोन मा ओंखारगोन लाख करर थाखाया उदैयाव बेसे लाख थाखा हाबखो उदैयाव जानानै उदैखौ खमायनो मोनो नामा मा होनबा जानायखौ गारा इयो बेसो लाबफिनबाय थागोन इयो सान्दुं दसे लामलाय र' आं साराय माबादो दासो गैला दै गैला आरो माला बनांगो दाउफोरा गाख्लायजोबबा मा एसे फैखानायबा मा जागौमोन बेखौबो जागौमोन र' जानायखौबा गारा इयो मोदोमा खिन्थु देरबाय थादो गोन्ना हदद' एम्बु बंग्लानि मोदोमजो आरो रावबो ओरै जाया इयो साइसखाया फायसिगानो लेथ्रा मानसिलै संदो बेदरखौ दरनै खावग्रोना जानांगोन मखै जिग' बाथोनफोरजों जाबाय थादो नों गैखाया बयलनिसो बिदि संदो A few moments later. मोनाबाय लोगोफोर 8था जाबाय ओंखाम संहरबाय दासो मा गारि उन्दुआव फैदो खोनाया लासैबा बिदि खालामलायनांगो मा लाबोदो प्लास्टिक गोसोमनिया बयलार एसर दय सानावसो अमादो लायदो जाबाय आरो बयलारदो मैदुफुल जाबाय मा इसे लाबोबाय थायो नोङो बिदिबा फैसा थागोन आरो बेदर दखानियानो जासिना हरदो नांलाहाय आंनो फैसादो कुनु बाथ्रायानो गैलाया होननानै फैसादो बाथ्रा गैया नों खानसेबाबोथ' होखानांगोन ना होआलासिनो फैदो नोङो फैसाखौथ' होखानांगोन अ होमबालाय माथ' गाबोन जासिगोन दे दिनजाला दय सानाव मोननै जाबाय आरो ना जाबावो नामा साननिया साननि हरनिया हरनि नों जाव देरलांजोब्बाय नो रात गैया बात गैया होननाय बाथ्रा आलु लायनो हागोन होनबाय आङो बाबु लोमजादो बाबु लोमजानायाव जाहोगोन जानाया जानाय बे जिबनाव जायो नोंसोर दे मोखाङाव मोदान्दार खालामबाय थानाङा होमबा दे मेगनाव फ्लास नायदों नायाखै नामा आं भिडिअ खालामखादोंमोन ना
मेगनाव सुना लाबाय थायो बेदर मानसिखौ लोंनासो फैदो बायदि मोनदां रागा सोंबावलायो लोङाखै खानथाम जाबाय लोंनायनि बाथ्रा बुंनो आं खारा दोङो दा नाबसे लाना फैगोन आं सगाव लोङाखै माथो एसे गोबाव होनबालाय 8था जालायबाय दख' दिनलाय मोखाङाव सुबाय थाना सुवा नोंखौ था जोबगासिनो होनांगोन आरो सुबोदो मोखाङाव मेगनाव मानो सुना फैदो बाबा लोमजादो बेदर होगान आलु लेवा दसेनो जायामोन खालि बेदर आलु एवनाय बेदर एवनाय एखे नङा बारा देखायबाय थानो फैसा आलु एवनाय गस्ला गांसे बिबा फैसाखौनो होआ बेदर लाबनोबा फैसा ओंखारैनिया फैसा गैया बुङाखैना आं जाहोबाय दङ जा साख्रि हालायनायावबो नों बिदि मोनजायाखैमोन आखामान बाय हाखादो था खर्म गैया बाल गैया आखाइ मान दोनबा जायो नामा इनो मा होनो नों आरो हरदिनर' मा दानबाय थादो मानो फिथाबो नागिर फिथाबो जागोन गथायबो जागोन दे जानांगोन नालाय फिथा मोनजाथाराखै अमानि आदारालाय गैना गैयालै बेसे गैला सं थब सं मानसिनि जिबन जायै लोङैसो जानायखौ होनलाय नै अमानि दानाया बेसे थांखो 1500नि लाबलायबाय अमानि दाना लाबना फैलायबाय नों फिसिनानै फैसा गथा लागोन आंसो अमानि आदारखौ बायो थांनाय खनसेयाव आंनि अमा फानबाय इनो होबाय आं अननानै 3000 थाखा गावनि अमा फानबाय थाइसेबो होआसै इमान लेथ्रा मानसि होनाय नङा उनाव होनाय बेदरनि अना नङा नै बुरजाथार 1 किल' ओंखारा 1 किल' नङा 3 पवा लाबदो 3 पवा लाखामोन 3 पवा लाबलायबाय लोगोफोर सानाव अमा बयलार जाखादो दा हरावबो जानांगोन जायै लोङैसो मानसि नङा होमबा मानसिया मानो खामायदो जानो लोंनोसो खामायदो नङा होमबा बिमा हायल'ए खायसो मोनथारबायलै थांगौफ्रा आं दसे रुगोन दे सं इयाव मा दोङो दालि दालि दोनखायसो ओंख्रि बेदरखौ बरिया बानाय फ्राय आलु होनाय जाबाय थाला खोमालै जाले नामा आलु बाबा जानो दे होमबा दे बानाय आं एवदो संसै आंबा हाबसे लाना फैनि लाबा नोङो बेदर बानाय आं ओंखाम संसै हाबसे लाना फैनि खोमालै मोनलोंथाराखै सं लोंनाङा होमबा दे ससाय मलफ्राव खिथोङा मायबा नोंने थावथानो नों मानि इदि मानसिया नों माबा एकदम गन्थं खारिसो मा खाजाबाय थादो सालाफाय जादोलै है लेखाफ्रादि गारा आं मोजां मोना दै लेखाबो दाखामबाय थाना सोरना बिबारा दोना गगा मोननानै मानसिफोर मोजां मोनो मुगैजा मा मुगैनो गन्थं बेलेग एल'आ मानो आखाइसो दं आं बारा गन्थंफ्रालै इदिनो दा बेदर दा फायदोनि गन खुथिनो मोनो आथा दं बुवा गन खुथिनो मोनो आखाइ सुलायना दे एफा सुलाया आखाइ सुनोथ' मायाव फोनलादो सेराव फोनलायो नामा लेथ्राथा गुंखे मा लेथ्राथा खालामबाय थायो नोङो दा नोङो बेदर गस्लायाव हुगारालै दंखल आखाइ सुनोथ' मा आखाइ सुलायना गैखोलाय थाङा थोनाय मटर थोनाय बारा गथ' गोरलै बायदि खिन्था गथ'फोरा बेफोरबायदि नङा गथ' मालाय साबोनजों सिखोन सुयो नोंनियाव बोरायरायनो दं बोराय बुवा जमार नाङा गन्थंनिखौ मोनखो हासन मोना लेथ्राथारलै दा थांसै सिङाव आखाइ सुहैदोलै आखाइ साबोन होननानै लेथ्रा खालामनो हिनजावफोरा नुवाबा मुगैथाव खालामोआनो बिसोरो सोर बेफोरावनो दा ओंखामबो दांहैगोन बेदरबो दांहैफ्लागौमोन गेसफोराव दाङा लेथ्रा नङा माय बायो लेथ्रा खालामबाय थानालै मानसिफ्रा मुगैनाय जालाङो नायनाय नङा नोंखो बेफोरबायदि लेथ्राखौ मिथिगोन ना संदो संनायानो हे भगबान दैखौनो इमान सौसौलावसाव होदों माला मोनगोन इलाय बेदर एवनायावनो 1-1.5 घन्टा जालांबालाय माला मोनजागोन आं दसे 1 घन्टासो न' सिङावनो थाहैबाय फैबायलै ओरै सौसौलावसाव खारायानो उल्थायलांसिगोन नामा इमान नेनो हायालै फैनो हाथारला इयाव
एकसाराव जानाया हजम जाजोबथारबाय दसेल' सानाव बेदरखौ मोनो नामा आरो खम मोननाय मोनदां गावनासो हाय थैबाय इ बेदरा मोननो दसं ओइ मोनो गाखोथारा 2 घन्टासो नांगोन दसं आं टेनथ'आव दसमोन है आं इमान गोबाव बायो दैखौ माने मान सुसल'सो होयो नों गेसाव संनो होबाय सङा मा गेसाव संनो होबाय सङा सोरखौ संनो होबाय नोंखौ एवनो होबाय नोंखौ जुदि नों आं संनांगौबा नोंखौलाय हाबा खालामना लाबोना मा फायदा जाखालाय गेजेर गेजेर संनांगौ आरोलाय हौवाफ्राबो हायाबालाय हाया बुंखा संनो हायाबा हाया बुंखा ओमफ्राय मा खालामगोन मा खालामगोन रुवाथियाव फैसा थांगोना ना संनो हायाबा खस्थ' मोनदोबा नोंखौबो खय खामग्रा खासे लानो सानदां लोगो खामानि मावग्रा बिनिफ्राय आउट जालांखा मा आउट जालांखा दानि मोखांखो आंनि न'निफ्रायनो आउट जानांबालाय बोरै जानोसै मानो जाया दानि हौवाफोरासो आउट जानांगौ आं नोंखौ खयसो खालामना होनायदो लेवना सेवना नोंसोरबो मा जंफायबाय थादो जोंनो मोनजाथ'वाखै उखैनाय हाथरला आंबो दे इ लाइटफोरखौ दाबो बनाखै आरो बननो दैसोर गाबोनो आं गाखोनो हायाना सायाव एसे मा फुजा बायलांबाय बेफोरखौनो दाबो बना नामा लासिं सिंनो दे थाबनो आं बिराद उखैदोंलै मानो नों इमान गोबाव खालामो आखाइ मानदो माने ओंखाम गुदुंआवबो होना लाबाय आं आखाइ मानबा फैसा फैयो न' थांनोसो खोना हो आखाइ मानबा फैसा फैनो मोनसे कर्म गैया मोन गैया नोंनिखि मा फैसा फैनाय लामा दं नों आंनिफ्राय धार लागासिनो दाख्लै लाबाय बेसे लाखो नों आंनिफ्राय 4,800 थाखा धार लाबाय नों दिनै आरो गथ'निफ्राय लालायबायबा 1,000 थाखा धार इमान लेथ्रा मानसि नोङो फैसा गैयाबाथ' लाबाय थागोन ना दे खुरदो दे थब संदो होननाय नङा साखिनि ओंखाम खुरखांना मा कुथुम काटा खालामबाय थाबावखो नोङो एस' बेदरानो दोनखायो आरो बाथोन देबावदो इयो बेदर थाबा बाथोन जानो मोना मानसिया थेवबाबो मोननै मोनथाम मा मोनसे बारायबाय थायोलै मोनजाया जाग्रा मस्ला लागोन मा दुन्दिया गोरलै लाबोनायखाय बाथोन देसोलायबाय मानो देनो हाया नोङो मानो ओरैनो होनफ्लायो थेवबो मोननै मोनथाम हाबा दुंबाय थायो होननायावल' होनफ्लायो मोननै मोनथाम बेदरखौनो लाबोबाय थायो ओजा गोसोआ बेदर नङाबा ओंखामबो जानो हाया जानाया जाबाय थायो ओंखायसो लाबो नोंसोरो खुगायावसो होखायो संख्रि जायाखै ओरैनो बेदर लाबोनाङा हदाय बोथिफोरबो बेदर होननानै खिन्थु बेदर गैयाबा ओंखामानो थाजोबो आं लांना जाहैनोसै गसंना दोन लाबो आं हायखांगोन आया जाया दे पियास गोथांनि बाथोनखौ संख्रि दंना गैया माबा होनाखै पखारखो